नायखौसो आं बुंनो हागोन। सानावनो बिसोर 12था 1थायावहाय फुरा बोरला, सिखा, आखायाव बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन। माबा माबि सिसा होगासिनो दंमोन। बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं, एसे जोंबायदि दं। जायगानिखा बिसोर? औ, जायगानि सावथालफोर जोबखा आरोखि बिसोर नैबेनि। ओमफ्राय आं एसे फालो फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो। साननि समावनो? औ, साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि। होमबाबो आंखौ जेबो खालामाखै। मोनसे नुनायाथ' थिग आं बे 7:30 8था टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन। ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि। आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो, सावथालफोरजोब। ओमफ्राय एसे गिलुं गिलुं थाखायो जोंबो, सानसे बेबायदि जागोन नामा होननानै, सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्दगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि। ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय। गन्दगला बारानिफ्राय बारा जाबाय। ओरैनिफ्रायबो गन्दगल, ओरैनिफ्रायबो गन्दगल, होसो खावजोब्बाय। गैलालै गैला, दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि। खारबा मोसौ सिखावसो, मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव। ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि। ओमफ्राय 12:30सो टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि। सावथालफ्रा? औ, सावथालफ्रा। औ, 12था 1थायावनो। सानाव? फुरा सिसा होगासिनो दं, माबा माबि होगासिनो दं बिसोरो। ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों। बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो। ओमफ्राय आरो आंनि फिसालाया दसे उनाव सालायबोबावबाय। ओरै गावहां माहां खालामो, ओमफ्राय गावथाया आरोखि। दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो, बेबायदि जादों आरोखि। फिसालायाबो खिन्थाहैबाय आंनो, थांजालालै बे लामाजों, बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ। ओमफ्राय थिग 8थायाव काहिनि जानाय नालाय, ओमफ्राय सिरि जाबाय। अरा ब्लाव ब्लाव जोंबाय। जोंनिफ्रायबो सोरबा सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय। लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि। हाब, घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय। एसे गिनाय मोनबाय जोङो, बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि। बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव माने थाबायनायाव जोङो गन्दगल जासिगोन, खैफोद गोनां जासिगोन ओरैनो। मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों। थारैनो बेसेबां सैथो? एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा। बे बलेर', बे स्करपिअ'खौ जों नुबाय थाखायो सानावबो। लामा नायफैयो, माबा नायफैयो, कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा। ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो फालो अन्थाइ खुबैनाय, लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि। सन्देह। ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय, ओरैबो होसोबोबाय। बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों। डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि। जोंनो खाथिनि खाथार, ओरैनिफ्रायबो होसोबोनाय, ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिथिजोबखानाय आरोखि। माने जाथायखौ नोंसोर नुखादों? जाथायखौ जोङो नुवाखैबाबो खाथिनिफ्रायनो ओरैबो होख्रावबोनाय, ओरैनिफ्रायबो होख्रावबोनाय, जों खाथिनिनो मानसि खाथार बेबायदि। माने गाज्रि बुग्लिदों बिसोरो? गाज्रि बुग्लिनायखौथ' आंबो नुफैयाखिसै। आं माने पुलिसफोरखौ दस्रा सन्देह, जोंखौसो दायनिगिरि साननानै हमलाबायगोन बा माबा मोनसे खालामगोन होननानै जों जायगायाव नायफैथारनाय जायाखै आरोखि। बेनो। मानो बेबायदि जिथु बुथारनायनि बा गाग्लोबनायनि थांखि लादों, मा मा खार'नाव? बेखौथ' जों सादारन मानसिया मा बुजिबावनो? जों सादारन मानसिया बेखौ बुंनो मोनहासौजोबनाय नङानदां। बे जाथाय जानाय जायगानिफ्राय नोंथांनि न' बा नोंथांनि गामिया बेसे गोजान? जाथाय जानाय जायगानिफ्रायथ' आंनि न'आ ससेल'थार, बारा गोजान नङा। औ, बर' मोनजेननायानो आंनि एकदम मोखाङावनोथार आङो। मैया जि जाथाय खालामबाय बिसोरनि बेखौ आं बुंनो हानाय नङा। आनि आं सानाव नुनायखौसो आं बुंनो हागोन। सानावनो बिसोर 12था 1थायावहाय फुरा बोरला, सिखा, आखायाव बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन। माबा माबि सिसा होगासिनो दंमोन। बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं, एसे जोंबायदि दं। जायगानिखा बिसोर? औ, जायगानि सावथालफोर जोबखा आरोखि बिसोर नैबेनि। ओमफ्राय आं एसे फालो फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो। साननि समावनो? औ, साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि। होमबाबो आंखौ जेबो खालामाखै। बेथ' नै बियो गौरिनगर होनो। ओमफ्राय नैबेयो दखिन कारिगाव होनो नामा? नैबे बे लामाया बबेसिम, बबेनिफ्राय बबेसिम? बे लामाया आवदां नेसनेल टु आवदां मालसिं रड होनना बुङो आरोखि बेखौ। एकदम आं बे सेराव रायजो जायो, बेजोंनो थाबायो आङो, हर सान बेजोंनो थाबायो आं, बेनो आरोखि।